want justice, जोंनो नांगौ थार बिजिरनाय, प्रमोद बर' हाय बिटिआर सरकार go back, दायनिगिरिफोरखौ साजा होनांगौ, प्रमोद बर' हाय आच्छा बिनि सायाव जों उदालगुरि जिल्ला एबा मिरु आफाद बनसु जानानै दिनै जों उदालगुरि जिल्ला बनसुनि मावख'आव 1 घन्टानि थाखाय शान्तिबाबै गणतान्त्रिक प्रक्रियाजों जों खुद्रिसारनाय हाबाफारि लाबाय लोगोसे गोसोखां बिलाइ डिसिनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिशनारनि जुगेदि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथां लोगोसे आसामनि गभर्नर अनारेबल बिथांनिसिम मोनसे गोसोखां बिलाइ दैथायहरनाय जाबाय दा जों दिनै बे खुद्रिसारनाय हाबाफारिनि गुबै जाहोन बा मेम'रेन्डाम गथायनायनि गुबै जाहोनखौ आं बुंगासिनो जिहेतु 16 मे 2025 आव जों ससियेल मिडियानि थ्रुयै मोनसे बिजय कुमार गौर होननाय बिथांनि मोनसे लिगेल नटिस बिटिसिनि एडुकेशन डिपार्टमेन्टनि एगेन्स्टआव 4 कौटिनि रां बुक स्केमनि केलेंकारि बेवहाय अजद दैखांनायखौ नुनो मोनदों जेरावहाय बे लिगेल नटिसआव मोनसे बुस्थु बेरखांबावदों रोखायैनो बेवहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लोगोसे बिटिसि सेक्रेटारिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि लोगोसे डाइरेक्टर अफ एडुकेशन डिपार्टमेन्ट बेनिफ्राय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सासे लाइब्रेरियान खगेन कलिता मुंनि बिसोर बे केलेंकारि खालामनायाव लोब्बा दं होनदों आरो बे केलेंकारि लोब्बा थानायाव जाय लेखाखौ साप्लाय होनो नागिरदोंमोन बिसोरो पाइरेटेड खालामनानै बिथांमोननि मुङा जाबाय राहुल जैन महित कुमार जैन गौरव जैन आरो प्रशांत जैन बिथांमोना पाइरेटेड मोनसे लेखाखौ 500 टाकानि लेखाखौ 15,000नि बिनिमयावहाय नैबे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एफिलिएटेड जेरै 33टा कलेज दं बेवहाय साप्लाय होदों बे मारै जानो हाखो बेथ' निश्चय बिटिसिनि आगोलनि नैबे दा 4 बोसोर सोलायनाय आगोलनि एक्स एबसुनि प्रेसिडेन्ट प्रमोद बर' बिथांनि बिनि आमोलावसो बे डिपार्टमेन्टआ दंमोन दा बिथांनिनो आखाइ दं जों होनना सानना लायो लोगोसे जाय कम्पानिया बे लेखाखौ साप्लाय खालामदों बेबो ब्लेकलिस्टेडखा दा ब्लेकलिस्टेड थाखासेयावबो बिसोरो जों खोनानाय मथेथ' टेन्डारबो बुवाखै टेन्डार बुवालाबासिनो मारै बे 33टा कलेजावहाय 500 टाका रांनि मेन गुबै दामखौ मारै 15,000आव फाननो हानाय बेबो मोनसे जोंनि सोंलु बिनिखायनो जों दिनै मेम'रेन्डामनि गेजेरजों आसाम गभर्नमेन्टखौ बेखौनो खावलायनो लुगैदों जे बिनि गोजौआव इन्डिपेन्डेन्ट जुडिशियेल इनकुवारि जानांगौ बेवहाय नेशनेल एजेन्सिस जोंहा CBI दङ ED एनफर्समेन्ट डाइरेक्टर दं बिथांमोना बेयाव इन्डिपेन्डेन्टलि हाबनानै बेखौ गोथौयै नायबिजिरनांगौ आरो बे केलेंकारिजों सोर लोब्बा दं बे सोरबा पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जानो हागौ IAS लेभेलानो जानो हागौ SCS लेभेलानो जानो हागौ बा जिकुनु लेभेलनि अफिसारानो जादों बिथांमोनखौ गोख्रैनो सायावहाय तदन्त लानांगौ तदन्त लानानै रिजाल्टआ मा ओंखारो बेखौ पाब्लिकनि गेजेराव रायजोनि गेजेराव खिथानांगौ बे केलेंकारिनि सिङाव सोरनि आखाइ दं आरो बिथांमोनखौ आयेन भाबै बेसेबां हायो गोख्रों साजा होनांगौ फरायसाफोरनि जेंनाया बेनो आं नैबेखौनो लोब्बा लानानै बुंसै जेरावहाय 500 टाकानि लेखाखौनो पाइरेटेड खालामनानै 15,000आव फाननो हादोंबा अट'मेटिकलि बियो स्टुडेन्टजों मोनसे जुरित्त थानाय सोमोन्दो जायो नोङो 15,000नि बिजाबखौ जुदि बे इउनिभार्सिटि बा कलेजफोराव फानोबा अट'मेटिकलि बे सोरबा सासे स्टुडेन्टनि थाखाय जे गोरिब न'खरनिफ्राय फैयो बिसोर बेखौ एफर्ड खालामा जानो हागौ मानो होनबा बेयाव बा एडमिसनजों लोब्बा थानो हागौ अबेबा लेखाजों लोब्बा थानो हागौ बे खेत्रआव जों गोरिब गुन्द्रानि न'खरनि स्टुडेन्टसफोरा गियान लानायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जागोन